माइ हानाय लेंफैदों आं लोगोफोर अबेथिंबासो थांनो नागिरदों र' नायहैग्रोनां जोब्बायानो माथो मालाय स्लिम नै दसजनल' होननायखायनोथ' होला होनबाय आं जाबो होनोसै नै लोगोफोर एसे नांबावगौमोन आरो नैबे दब्लायसेया ओमफ्राय माखासेया जाबायमोन जानायालाय नांथाबा गैलाहाय गोरलैया थालांदों मोनैया थालांदों थेफा नामाथाय थेफा थेफाया थालांखाबाय नै रन्दैया थालांबाय गोथाङा गायाना गोथाङा सिरियाना बै माबा मेचिन बायदि खासै नैलाय बेफोरो नांबावगौमोन गगौमोन बेफोरो थालांगोन नै गोथाङा थालांगोन गरसे गरनै थालांगोन आरो बेफोरबोथ' मालाय मोनबा सिरिजोबगौमोन ना मानो बिदि फैनाय नंला सानबाय दा नै रन्दैया बे दब्लायसेया बिदि ओमफ्राय माखासेयालाय मोजां आरो बैया मा जाखो थालाङाखै दा इदि बिसोर मोननाय इनो थाब मोना मा होनबावगोन लोगोफोर गुमा गोथावखौनो मोनजानाय नंला मानसिया हायोबा गुमा गोथाव मोनजायोमोन ओमफ्राय बोराया मैया रायजोफोरजों ओंखारदोंमोन नालाय नै बेखिनि मोनबोदोंमोन बेखौल'सो मोनजासिगोन बिनिफ्राय न'आव हानायावथ' गैला आंबो हाबाय थानो सोलाबा नालाय रायजोफोरखौ होनोबो सासेयाव मा होनो सानसेयाव न'सेनाव 10 जन खरिल' फाक खालामबाय आरोना 40 खरनि बारा नालाय ओमफ्राय बांसिन ओंखारनायानो 40 खरल' ओंखारोनो बिनिखायनो 10 जन रानबाय ओमफ्राय 10 जनजोंथ' बे 4 बिगा माइखौ हाजोबाना सानसेयाव बिनिखायनो जोंहा मेचिनजों होबाय आरो डाइरेक्ट हाखानाय मारा होनायावबो मानसि नांखागौ आरो रोगानायावबो हाजिरा नांखागौ हौवाया बेफाराव ओंखारबाय नालाय नङाबाथ' बोराय बुरै सानैजोंबो हाजागौमोन जोंहा ओमफ्राय खनसेनो स्र' खालामनो होननानै एसे मोननो नांबावगौमोन ओमफ्राय बेखौनो हाथारबाय आरो बोराया सोलाबबाय थाया बिदि होननानैहाय ओमफ्राय न' खाथिनि माइ नालाय बिदिनो दाउ अमा बोरमाफोरजोंबो एसे खायसो बिनिखायनो बोराया होख्लायथारबाय माने ओमफ्राय जेबो नंला सानसेयावनो जोबसिगोन ओमफ्राय सेरेमबा एसे मोजांसिननो आरोना सेरेमाखै जाना एसे थाजायैनो दंमोन नालाय एसे दाखोरा बांसिन गदों आरो दाखोर बांसिन गदों माने बिलाइजों नारा जुयै जुयै फैयो माने एसे ओमफ्राय बिथिंजाय आङो ओरैबो लागातार खालामगासिनो आरोना लोगोफोर नै बेखौबो आङो एसे बोराया एसे नालाय जोंहाना हासबेन्डआ अमानि थाखाय मावनांगौ जायो लोगोफोर नङाबाथ' मावामोन आरोना गथ' गोरलै लानानैलाय बहाथो आं नायबाय थायासै थानानै आइजों ओमफ्राय आइया राजाखौ बानानै नायबाय ओमफ्राय हौवाया फैखाबाय नालाय गाव नेगासिनो आरोना नायफागासिनो माइ गुथिया मोनफैथ'वाखै दायो फैबाथाय नोंथांमोननो देखायगोन आङो माइखौ जोंहा सिगाङावहाय मा होनो मोसौजों मारा होनाय बायदि एसे खायसोनांगौ आरो मैया आं बाजै लाहानाव बिराद खायसो हैनांबाय ओमफ्राय दायो माबा हुकेनजों खायनानै साफा खालामनांगौ नालाय हायावनो सिलायावनो माने नैबे सिलायावनो लखबखासिगोन आरो आं साफा सिबखाबाय माने ओमफ्राय दायो लखबा आङो नोंसोरनो देखायगोन आरोना ओंखामसो जाग्रोनो होननानै फैबाय आं लोगोफोर ओंखाम जानोसै आं लखबखांबायानो नै दाना सिलायाव सुरु जाफैसिगोनलाय
फैगौलाय मिथिं फैगौ नै इयाव ओइ फैगौ होननासो खिथादों मानसिखौसो खोन्थादोंमोन आं एसे साफा गगौमोनदां फैबाव माबा बांद्राय जाबायदां ना सिदा खालामगोन खबरदारहाय माबायाव थिङाव नांहैगोन खिन्थु जासिगोन दां होदो लखबदो दे गुमा मोनोनो लोगोफोर गुमा फैफायोनो नायनो हागोन र' ओइ मानबोगासिनोथ' आरो हौवानि फिसा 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 हनै गुमा दाउस्रिया हम दाउस्रि दुस्रि हम बिराद लेथ्रा मोनबाय लांफिया आं मोजां मोनाखै थेफा जाजोबगोन नै बेफोरो सेस दे जाबावानो मालाय जाला ना थेफा जाला दे आं मिथिला मोनबावनांगौमोन ना हे मालाय हाखाबायबा जोंना बिदि जागोन मिथिबाय मानिया माबा बियो मुथियाव राननो मोनबा बिदि जानाय नङामोन ना बिदि नुनाय नङामोन आरो दा गिसिना बिदि गखायो गनायालाय ओमफ्राय बेयाव गयो जेनेबा गोथां नुनाय नंलामोन आरो ना जेबो नङा हो गुमा दं